खुमब्रां नानेखा गोनां नानेखा गैयै जायखौ मोनो बेखौनो गोसो थोनो सां नायजानाय नायजायै समायनाय समायै जायखौ मोनो बेजोंनो बें बेरे बेरे ब दुखु नांथाव बाथ्रा जाबाय आंहा खाफाल हमनांगौसो जाबाय आं सिगांनिफ्राय सासेखौनो मोजाङै गोसो थोनायमोनब्ला एथ'ग्राब मानि खरस जानाय नङामोन है सासेनाव थांबाय 980 सासेनाव थांबाय 2220 सासेनाव थांबाय 2450 सासेनाव थांबाय 3000 गासै सरजाबनानै गोसो थोलायनायनि खरसा 4650 साब्बास आंनि फिसा हौवा साब्बास बेबायदिनो बिमा बिफानि मान सन्मानखौ लाखिबाय थादो बेबायदिनो मोजां खामानि मावलांबाय था थेंखुरु आयै थेंखुरु नोम्फानि खुरु होननानै बुं नों आइ नोंनो माथो दसे नांगौ साब्बास होनदों बेनिखायनो थेंखुरु होनबायब्रा आङो लाजिया नोङो गावखौनो सेंग्रा गोरलै बायदि मोनबावनो हिनजाव सासे लाबोनानै लाफैबाय आरोबाव सिख्लाफोरनि उन साबेसे सिख्ला नांगौ नोंनोलाय आइलाय जेसेबां हायो एसेबां लाबोना होफैगौलै आं नोंनो मोनबा मिन्थिबाय ना आयै नोंखौ बिराद खस्थ' नायनो बायो आं मिन्थिबाय नोंनि थाखाय जि सुनानै होग्रा नोंनि थाखाय ओंखाम संनानै होग्रा नोंजों हाथायाव थांफाग्रा नोंजों बेरायफाग्रा सोरबा सोरनिबा खोथा रायखुमानो थाखाय नोंजों हेफाजाब होग्रा बेफोरबायदि लाबोजोबनानै होखानो लुबैखायो आं नोंनो आयै बिदिबालाय आश्रमखौनो गंसे लुनानै दोनफैदो आरो सिख्ला हिनजावफोरनि थाखाय हिनजाव सासेखौनो फिसिनो हायाखै 2-3 हिनजाव नांगौ बेनो सोर हिनजाव आंना हिनजाव गैया बे हांग्रिमोनदियालाय सोरथो होमबा नोंनि हिनजाव नङाबा आइ आंनि गोसो थोनाय हिनजाव नङा ना हांग्रिमोनदिया अनखांखां मोननानैसो लाबोनानै दोनफैदो दा जोंहानि न'आव हाबा जालायबाय आतमंगलाव थांलायबाय थेवबो माने हिनजावखौनो गनायना लानो गोसो गैथारा नोङो हांग्रिमोनदिखौ दासिमबो गावनो लाबोबाय गावनो बासियो ओमफ्राय आइलाय आं हांग्रिमोनदिखौ अनखांखां मोननानैसो जोंहानि न'आव लानानै दोनफैदोलै आं बेखौ गोसो थोनानै लाबोखैलै दाबायदियाव रावबो हौवाजोंबो खारनानै थाङाब्रा बे हांग्रिमोनदिया खारनानै थांबाबो हामथारसिगौ हिनजाव लालायनानैबो हाबा जाखांनानैबो आखलखौ सोलायनो रोंमारलाना नोंना अमा राजा आंनि आखल आंनावसो थागोन मानो सोलायनांगौ जाखो सोर खिन्थादोंलै सोर बुरबेगा हाबा जाखांबा हिनजाव मोनखांबा आखल सोलायनांगौ होननानै सोलाया आं जेरै उन्दैनिफ्राय बिदिनो आं बोरायजासिम बिदिनो थागोन मा खालामबाय था बबेयाव गन्थं हाहैबाय था बिमा बिफाखौल' गेजेराव दालाबो मिथिबाय जोंखौल' गेजेराव दालाबो है दसे सम दुखुफोरखौ बारग'नो थाखाय सायलागाम मेथाइ खनथ'बाय आङो बेयावबो डिस्टार्बलै है मा जाबावगोनब्रा अमा राजा नोंनि जिउआलाय बयबो नोंखौ थगाला थगायसुलासो सानो खिन्थु नैबे गोसो सिङाव बेसेबां अनसुला अमा राजाया बयखौबो अनो स्पेसियेलि सिख्ला मानसिफोरखौ आरो सिख्ला मानसिफोरखौसो आंखौ नायनो बानानै दंलै अमा राजा सन्थला खाफाल जिला एसेबां दारागिरि ना नों आंनि न'आव फैबावदों आं नोंनि न'आवल' फैयाखैब्रा आं हांग्रिमोनदिनि न'आवबो फैदों मा होनखो नों बे न'आ हांग्रिमोनदिनि हे अमा राजा हांग्रिमोनदिया नोंनि हिनजाव नालाय हांग्रिमोनदिनिबो न'ब्रा बेनिखायनो नों हारसिं आंनि न' होनबा जायाना बोरे हांग्रिमोनदियालाय आच्छा बेटा आंनि न'आव फैनानै हांग्रिमोनदिखौसो नायगिरलायबावदों नों हा एसेबां गोहो हे अमा राजा आं ओंख्रि लानानै फैदोंलै हांसोजों खुमब्राजों आच्छा हर होमबा जानो आं ओइ अमा राजा बेयो नोंनि थाखाय नङालै आं हांग्रिमोननि थाखायसो लानानै फैदों आच्छा दाखालिनि दाया दंखायलै नोंखौसोना हाला हांग्रिमोनदिनोलाय ओंख्रि होफैग्रा एसेबां एबार होगोन आं ओंख्रिखौ हर जल्दि आंनो होआलै नोंनोबा हले थैना थांबाबो होआलां आच्छा नाथाय मानो होनोबा बे ओंख्रिखौ आं हांग्रिमोनदिनि थाखायसो लाबोखादों नोंनि थाखाय नङा हांग्रिमोनदिया जानानै आग्लायबा खिन्थु नों जानो हागोन इदिसो होनबावदों ना नोङो मा सानो सानबाय थालै नोंहा आंजोंबो आंखौ जोनानै खारबावबाय नोङो आया बोरोलै होआ माथो अमा राजानोसो बे ओंख्रिखौ आंहा हाया खस्थ' इउटुबनिफ्राय बर' सिख्लाफोरनि संनाय भिडिअनिफ्रायसो नायै संनानै लाना फैदों हांग्रिमोनदिनि थाखाय बिनो होआ माथो आं बे हांग्रिमोनदिखौबो लोगोखौनो मोनथारा माथो आंलाय गोबावथारसै नुयिया सन्थलासो माथो बहाय थाङामोन नोङो हांग्रिमोनदि हामबाय नोंखौ लोगो मोनबाय ओमफ्राय मोखाङालाय माथो सोरजोंबा सौजाना हरनाय थां माथां बुजोबनानै फैखो अमा राजालै अमा राजा नोंनो ओंख्रि हैनो लाना थांबाय आं नोंसानि न'आव दामनासो हरबाय आंखौ मोनाबाथाय बेबायदिनो खलथेनो गरम आंबो बेनो फंसे जाम जोनानै
लानानै फैबायलां ओंख्रिखौबो होबोआसै आंहा नोंनो थाखायसो लाबोदों बेनिफ्राय नोंलाय बहाथो थाङामोन हांग्रि मान्दि नै आं बासिखा मैगं खानो थांदोंमोन अनलाजों जानो दिनै अनला ओंख्रि जाथ'नांला आं संना लाबोनाय ओंख्रिखौनो जादो खुमब्राजों हांसोजों सन्थला आं नोंनि ओंख्रिखौ आजावनो हानाय नङा मानोलै अमा राजाखौथ' मिथिखायो दा दानो ओंख्रिखौ लानानै थांबा आंखौ दाय जालायगोन बायदिसिना बुंलायगोन बेनिखायनो लांला आङो नों गाज्रि मोननाङा दे आं नोंखौ मालाबाबो गाज्रि मोनालै खिन्थु आं नोंनि थाखाय स्पेसियलि संना लाबोदोंमोन आरोना जानाय मोनबा बिराद मोजां मोनगौमोन आं गोसोखौ नांथ'ला दे मालाबा जासिगोन दिनै नांथ'ला दायो आं थांनोसै बिखुनजोआ नेबाय दङ बे आंखौ ओंख्रि संनो हाया संना लाबोबाय हांग्रि मान्दिनो जायासैलै नेक्स्ट टाइम होनदों बियो नेक्स्ट टाइम जाहोनोसै हाय सन्थला नोंसो औ आं इनिफ्राय मा जाखो बे नोंना मोखाङा हामालै बिदि दाउ दाउ खालामनाङालै सन्थला नोंना मोखाङा मानो बिदि जाखो जेबो नङालै सिमाव उन्दुबाय थानायाव गोलैदोंमोन बेयावनो बुनानै थाबाय आंखौ नुखादोंमोन ना नों सिमाङाव आं बाबायलै आखायावलाय मा लादों ओंख्रिलै हांसोजों खुमब्राजों बा बिराद गोथाव जाथारदों बे हर आं जानो ना होनो हाया बे बेलेगनि ओंख्रिसो आच्छा नों मा ओंख्रि जानो लुगैयो आं संनानै होगोन देलाय बुंलाय गासिबो ओंख्रिखौ गोथाव मोनोलै दे जाथ'बाय आं थांनोसैलै बाय बाय सन्थला नों मानो इसिबां बेबायदि नों जेसेबां आंखौ जोगारगोन जेसेबां आंखौ इगनर खालामगोन आं बांसिनसो नोंनि खाथियाव थांबाय थागोन एसे खामानि मावनो मोनबाय थायोहाय खारमारनोसै खोमाहाय आङो दारमासथिनि हस्टेलावसो मोजां रावबो रायग्रा गैया जेबो बुंग्रा गैया न'आव फैबाथाय रायजाबाय थानांगौ फास हस्टेलनिफ्राय फैजेनबा जि अनफ्लागोन इनिफ्राय सप्तासे जाखांनायनि उनाव रायबायबो माइरं जावनाया मा बुदुं बारां बोखोबाय थादों माबा माइरंआ जाव आं हाथायाव थांना फैनि आंखौ मेसिन साननानै लादों नामा थाब मावनो खामानि मावनो गोबा जिबायदि बागोन बेफोरनो जों हौवानाव खारसननो थांबावो आयौ हौवाया नोंखौ ओरैनो जिराय जाहोआ मिथिबाय हौवानि न'आव थांबाबो नों बे एखे खामानिखौनो मावनांगोन बेनिखायनो दानिफ्रायनो रोंखा सोलोंनानै थांखा जाहाथे उनाव बिमा बिफाया बदनाम मोनि बायदि मिथिबाय बाल मानो खारसननाय खोथाखौल' लाबोबाय थायो गेजेराव आं खारसननो हायाखै होनबाय जाबाय आं हाथायाव दसे थांनानै फैनि खामानिफोरा मावसावजोबनानै दोन न'नि खामानिफोरखौ मिथिबाय एसेबां बेबायदि रायबाय थायोना आंखौ र'हाय दारमासथिनि खारमारनोसै आं हाफां नों मानो आंनि फनखौ थिखाङाखै थार जाखादों आं नोंनि फनखौ थिखांनो आं इसिबां गिदिर गोरोन्थि मावबायना हाफां हा मा गिदिर गोरोन्थि मावखो आं हाफां बुंलाय आंसो लाजि फोनांजादों आंसो मानसिफोरजों मिनिजादों आंसो मिथिदों दा आंनि गोसोनि दुखु दाहाखौ नों मा मिथिनो नारजि बुदां जाय मानसिनि गोसोआव जि दुखु जादों बेसो मिथिगौ नोंनाव आंनि बायदि जेबो प्रब्लेम जायाखै नालाय बेनिखायनो नों आंनि गोसोखौ मिथिनाय नङा बेसेबां दुखु मोनदों बिदि नङालै हाफां आंबो नोंनि दुखुखौ नायनानै थानो हाया मिथिबाय बिराद गाबदों आंनि गोसोआबो नाथाय मा खालामनो नोंनि बिमा बिफाया नोंखौ उन्दैनिफ्रायनो खांदों बादों फिसिदों फेदेरदों लावदों हा नोंनि बिमा बिफाखौ आंनि थाखायनो बेबायदि हरखाब दुखु होनानै खारसनहैबा जानाय नङाना नोंनि आइ आफायाबो बेसेबां सिमां दं नोंनि हाबाखौ लानानै बेनिखायनो आं नोंखौ थिनहरफिनदों हाफां बेनो आंनि गिदिर गोरोन्थि जाबाय आरो आंनि बिमा बिफानि खोथा सानसोदोंबालाय आंखौ मोजांखौनो मोननो नाङामोन नोङो फाग्ला नारजि बुदां मा होनखो फाग्ला औ फाग्लाखौनो होनदों आं नोंखौ मोजांबा मोननो रोंगौ जि गिसियो बिमा बिफाखौनो ओइ हाफां आं बिमा बिफाखौ गियाखै मिथिबाय बिमा बिफाफोराबो मोनसे मिजिं थायो गावनि फिसाफोरखौ लानानै गाजा गोमजायै हाबा होनो बिदाय हरनो मिथिबाय बेखौ साननानैसो बुंदों आं जों सानैयाथ' मोजां मोनलायखादों दा जोंथ' जोंनि बिमा बिफानि पारमिसन लानानै मोजां मोनाखैना मिथिगौना हाफां बिनिखायनो बुंदों आं बिमा बिफानि खोथाबो लानांगौ एटलिस्ट हाबाखौ बिमा बिफानि साननाय बायदि जानांगौ आं बुङाखै जे बिमा बिफानि नायना हरनायाव थांनांगौ बिमा बिफानि नायना लाबोनायखौनो हाबा होथारनांगौ लाथारनांगौ बेखौ बुङाखै आं बुंदों जे जों सानैया मोजां मोनलायदों स' मोजां मोनलायनायखौथ' जोंनि बिमा बिफाया बादा होआखै स' हाबाखौथ' बिसोरनि मथे जाहोनांगोन ना नङा होमबा स्पेसियेलि नोंनि आइ आफाया नोंखौ गाजा गोमजायै हाबा हरनो लुबैगोन बेखौसो बुंदों आङो आरो नोंनि लेक्सारखौ आंहा खारसन फाग्लिना मोनबाय नोंनि थाखायनो
ओमफ्राय आंना बिमायाबो सानफ्रामबो आंखौ खामानि मावहोबाय थायो फुंनि मोनानि गोदो नांलायनानैबाबो मावा होननानै थानो हायोमोन दा खारस'नायनि खोथाखौ लानानैनो आंखौ खामानि मावहोबाय थायो जेबो नङा हाफां बिमा बिफाफोरखौबो एसे हेल्प खालामखानांगौ नोंनि पाकाव लेक्सारखौ खोनासंनो बाबाय आं थांदो नों बिनिफ्राय दानो दालाजों खुबैखांना हरगोन आं मानो एसे रागा जोङोब्रा हाफां आं नोंखौ इसिबां बुजायबाय थेवबो नोंनि खर'आव हाबाना हाबा आंनि खर'आव खालि खारसन फाग्लियाल' हाबनानै दङ बयबो आंखौ खारसन फाग्लि नाम दोननायखौल' मिथिसै आं थैद एबारनिफ्राय नोंखौबो आं बुजायबाय थालालै आं नों आंनि सानखान्थि मास्टार नामा हो बुजायबाय थानो दरखार गैया ओंखारलां नों जोंहानि न'निफ्राय आच्छा नों आंखौ दिनै बेबायदि होनलायनो हाथारबाय हाफां खुगाखौलाय मानोथो हरदों बेनिखायनोथ' होनदों आरो अके जाबाय दे आंबो दिनैनिफ्राय नोंखौ जेबो बुंला फनबो खालामला आं जेबो बुंला आङो फैबाय आं नारजि बुदां नों मा मिथिनो आं दि बेसे गोसोआव गाज्रि मोननानै दं दुखु मोननानै दं लाजिनानै दङ गाबां थाथों एबार नारजि दासो गाबनांगौ हाबा बे लांथिया गय बिफाङावलाय बोरै गाखोनांगौ जाखो दालाय गैया मा गैया बेलेग बिफाङावबा गाखोनो हायो आं गय बिफाङावबा हाथारा आङो बुरैयाबो हाबावलाहाय माथो आंजों गय जानायाव आयौ आयौ मासे गय जानो मोजां मोनो आंलाय गयबो बायनानै दोनफैनायबो गैया गय बिफाङावबो गाखोनो हाया मोदोमाबो देद्राय जारलासो मालाय सिख्लाफ्रा मालाय गय जानो लाजियोनो रावबो गैयाबासो सोरबा सोरबा जाखुमायोनो आंहा ह जायनो मोनो बेनावनो गय बिगोन मोनबाथाय गय दंना गैया बेखौल'खा आंनाबाथाय लाजिला गैयाहाय गय जानायफोराव दुमफाव मा नायदावबाय थादों गय जानो लुगैसोदों नायदावबायबाय आं बिफाङाव थाइसेबो सिरिनानैबो होआ आंबो गय जानानै जि गोथाव मोनो माबा सानफा एफा गय जानाय हुदायासो बारा जालांबाय आंहा हनै माथो सन्दलाबो र' सन्दलाखौनो थिननि आं नै थाङै थुङै दाउस्रि देलायखौसो लोगो मोनलायबायलै आं आइ सन्दला दंफाङाव गाखोनो रोङा नों दंफाङाव गाखोनो रोंनायालाय रोंगौ मानोमोन गय बिफाङाव गाखोना होनो हागोन ना नों गय बिफाङाव बारिस लानो बायोलां फेन्दाफोरा दुलुनजोबोलै सन्तला आं थानायावलाय माखौ सिन्था खालामदो नोंलाय सिन्था खालामनाङा आं गाखोगोन नोंनि थाखाय बेनि सिगां गय बिफाङाव गाखोफेरबायमोन नोङो गय बिफाङावलाय गाखोफेराखै नाथाय नों गय जानो मोजां मोनो होननाय खोनादों आङो बेनिखायनो नोंनि थाखाय आं गाखोनोसै दासो देलाय मा खालामनाय जादों बेलाय ओंखार गोलैनानै थैबा आंनि दाय गैयालाय सन्तला नोंनि थाखाय बियो जेबो नङा जै सन्तलानि आयौ मा खालामनाय जादोंहाय बे सन्तलाखौ मोनथारथों बे जोनोमाव जोनोमाव मोनोमोन ना भारमे जाय बाट आंनो बे जोनोमावनो सन्तलाखौ नांथारगौ हामारबायथ' आरो गाखोनो सन्तला नै आं गय बिफाङाव गाखोनो हाबाय गय बिफाङावबो मोनफैबाय आङो नै गया ओंखारबोदोहाय मा आं गिबायहाय ओंखारबो दुमफाव प्यार किया तो डरना क्या और डर के आगे जिद है जाबाय मानसियाल' ओंखारबो दे गया थोबाय फै ओंखारबोल' नोङो दुमफाव आं ओंखारनो रोंला गाखोनोखौबा रोंबाय नोङो ओंखारनोखौबा रोंला ओहो आं ओंखारनो रोंला थेवबो आं ओंखारगोन नाथाय सन्तलानि हेफाजाब नांगोन सन्तला नोङो आंखौ फिल्मनि एक्ट्रेसफोरा गोजौ बिल्डिंनिफ्राय गोलैबा बोरै गाहायाव थानानै हिर'फोरा आखाइ फुवारनानै बामनानै लायो बेफोरबायदि दिनै खालामना आं जांख्लालायनि दे नों थाथ' जांख्लाजोंबो ओंखारनो रोङा आङो डाइरेक्ट बारजुमखागोनसो सन्तलानि आखायाव थाहैगोन आं हाबाब माबायदि मानसि नुबाय थायो आङो सानफा एफा रोंलां ओइ सन्तला दे ना सन्तला दे बिनि बुंनायखौनो मानिदो सन्तला दे ना हांग्रि मान्दि सन्तला दे ना माखौ नायबाय थाखो फै आं दङ गायाव गिनाङा खि सन्तला आं फैगासिनो जाबाय मानो गारखो सन्तला आंखौ सरिलै बोरैबा गारफ्लांबायलै हाबखिनो ओंखारसोबायलै आं थांसैलै सिखारदो दासो देलाय नोंबो मालाय इसिबां खस्थ' मानो गाखोनांगौ जाखो दुमफाव आंनि थाखाय बेफोर जेबो खस्थ' नङा मानो होनोबा आं बेफोरखौ सन्तलानि थाखाय सैज्य खालामनो हाखायो दावसो देलाय बिराद मोजां मोनथारबाय नामा नोंलाय सन्तलाखौ औ
मोजां मोनो आङो ओमफ्राय सन्थलायालाय बियो आंखौ मोजां मोनोमोन ना आं मिथिया नाथाय आं बेखौ बिराद मोजां मोनो सन्थलाया जुदि नोंखौ मोजां मोनाबालाय एसेबां इजि मोजां मोनलायनायखौ नाङाबो आंनो हेंथा होलायनाय बादा होलायनाय सासेया फसायलायि बेफोरबायदि थानांगौ इसेबां इजि मोजां मोननायखौ मोजां मोननाय साना आङो मोजां मोनलायनायाव मिक्स मसलाबो थानांगौ टारका लगायनायबो जानांगौ बादा होलायनाय हेंथा होलायनाय जानांगौ जेराव हेंथा होलायनाय गैया खालि मोजां मोननायल' गोसो थोनायल'बालाय अगालिलिसो जागोन बेनिखायनो सन्थलाया आंखौ मोजां मोनाबाबो जेबो नङा आं बेखौ मोजां मोनगोन अके बाय दुमफाव आयौ मा मोजां मोननाय बुस्थुआबो सासेया सासेखौ मोजां मोनोबा सासेया मोजां मोना सानैजों मोजां मोनलायलायोबा नांलायलायनाय जायो सोरबा सासेया सोरखौबा मोजां मोनो सासेया सोरखौबा मोजां मोनफिनो हाबाब डायग्रामसो जाजोब्बायहाय माथो अके लोगोफोर दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै आरो थाबैनो नोंथांमोननि खाथियाव गोदान केरेक्टार लाबोगासिनो दङ स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो दाबाव आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो दे लोगोफोर बाय बाय टाटा लाभ इउ